हाबाब गिबियावनो नैबे सावगारिखौ नायबानो जाबाय नोंथांमोना। आथिखालनि सिख्लाफोरा माने माइथ' गायनो रोंखाया, मालाय माइ गायनाय फट' लानो थाङो। नाथाय आं बे रावखौबो जावनो थाङाखै। बिथाङाल' नङा, गोबां सिख्लाफोरानो बिदि। दा बिथांनि सावगारिया भाइरेल जादों, बेनिखायनो जों बेखौ लाफानाय जादों। बेबायदिनो गोबां सिख्लाफोर दङ फट' लानो थाखाय माइ गायफ्लायो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्टर एक्ट्रिस रिया ब्रह्म आरो सुकबिर कार्जि बिथांमोननि सायाव आरो लोगोसे माखासे खोथाफोर सावरायगोन। अब्ला गिबियाव नोंथांमोना नैबे सावगारिखौ नायबानो जाबाय। सावगारि आरो माखासे भिडिअफोर दङ आथिखालनि बा दानि जुगनि माइ गायनाय माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय। भिडिअफोर देखायगासिनो दङ, नायबानो जाबाय बेखौ। बिथाङानो जाहैबाय इउटुबार, नाथाय बिथांनि मुङा मा मुं बेखौ आं मोजाङै मिथिया। जायखिजाया नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ना। ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेराव जुदि मिथिगौब्लाथाय। आं जास्ट देखायनाय जाबाय आथिखालनि माइ गायनाय। जों माने रावखौबो रायनो थाङाखै, रावखौबो सोंखारनो थाङाखै। जायखिजाया देखायदों आरो ना नोंथांमोन आंबो नायनि बेहाय, नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना नुबाय जानांगौ आथिखालनि माइ गायनाय। बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बुंहरबानो जाबाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव। लोगोसे दा जोङो सावरायगोन रिया ब्रह्म, बिथांनि दिनै बार्थडे। बिथांनि बार्थडेनि थाखाय जोंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय बोर सारस्रि हरनाय जाबाय। जाहाथे बिथांनि संसारा आलो गोजोन गुमैजों मोनजालांबाय थाथों आरो गावनि गथ' गथायफोरजों आरामसे आलो गोजोनै रायजो जालांनो हाथों। बेनि थाखाय जों बिथांनि बार्थडेआव बा जोनोम सानाव जोंनि इउटुब चेनेलनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो बोर सारस्रि हरनाय जाबाय। अब्ला जों दा सावरायगोन सुकबिर कार्जि। सुकबिर कार्जि बिथाङा सिगांहाय हाबा जाखांबाय आरो बिथाङा गथ' सासे मोनखांबाय। आरो लोगोसे दा बिथांनि बाजैया दा गोरबोआव दङ। माखासे सावगारिफोरखौ आं देखायगासिनो दं नैबेहाय। दा बिथांनि बाजैया गोरबोआव दङ। ओमफ्राय लोगोसे दा बिथांनि बाजैया गोरबोनिफ्राय माने गथ' जोनोम होसिगोन आरो बारा गोबाव गैला बायदि नुदों। दा बिथांनि इयुन जोलैया जाहाथे मोजाङै जायो, मोजाङै जोनोम जाथों, बेनि थाखाय जोङो बोर सारस्रि हरनाय जाबाय जोंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय। दायो जोङो माखासे खोथा सावरायबावगोन। दिनै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव बा जोंनि आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव सासे बर' सुबुङा रेल लामायाव गावखौ बारथेनानै बा रेल लामायाव उन्दुसिनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। आसरित। जोंनि बर' मानसिफ्रा गोबां थैगासिनो दङ। दाखालिबो सारअन्थाइजों सानै थैदों खनसेनो, आरो बिदिनो गोबां थैगासिनो दङ। एक्सिडेन्टजोंबो थैयो, बायदि रोखोमै थैगासिनो दङ। दिनैसो जादों बे जाथाया, जायबा धेमाजियाव जानाय जाथाय। बे लंलं गामिनिमोन, धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि। बे सिमेन्ट सापरिनि माबायाव जादों, रेल लाइनाव जादों बियो। ओमफ्राय बिसिनि गामिया लंलंमोन। आरो थैनाय मानसिनि मुङा जाहैबाय टंकेश्वर बर', 38 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा हाबा जाखानायमोन खोमा, नाथाय हाबा जादों जायाखै बेखौ मख'नाय जायाखै। गोबां दुखुनांथाव जाथाया जागासिनो दङ जोंनि बे रायजोआव, नङा होमबा लोगोफोर? लोगोसे दिनै सासे हलिउडनि मुंदांखा एक्टर बिथाङाबो थैबाय बा रुंसारि जाबाय, जायनि मुङानो जाहैबाय लिजेन्ड जेम्स केन। बिथाङा रुंसारि जाबाय। बिथाङा गोबां मोजां सावथुन दिहुनोमोन बा बानायनो हायोमोन। गोदोहाय जोङो उन्दैबाथाय नायनो मोनोमोन बिथांमोननि सावथुनखौ। नाथाय दा बिथाङा गैलिया, बिथाङा 82 बोसोर बैसोआव थैबाय। लोगोसे बेबायदिनो गोबां रायलायनो लागा बाथ्रा दंबावोमोन, नाथाय समनि आंखाल। नैबे आंनाबो माखासे खामानि दङ। आरो नोंथांमोना गोबाङानो बुंहरगासिनो दंमोन आंखौ खानाय सिनजा होननानै। दा बेनिखायनो आं नैबे खानायखौ सिनजाबाय, दारिखौ एसे दोनदों। मानोना दारि गैयाबाथाय माने दारि लाबाय थाग्रा नालाय जोङो, दारि एसे गैयाबाथाय असाइस नुयो आरो ना, माने मोजां नुवा। जों गावखौनो गाव खावलायखौ गेदेर नुयो। आरो लोगोसे बे थफिखौ मानि थाखाय गानदों होनना बुंबाथाय आंना खानाया बांद्राय मोजां नङा, बेनिखायनो आं थफिखौ गानदों। लोगोसे बिथांमोना गोदानै फैदों बे चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय। हागौबा दिननो नैबे सानसेनि गेजेरावनो 30K खालामदो, नङा होमबा लोगोफोर? नैबे 27,300 जाखाबाय। नोंथांमोना हायोबाथाय दिनैनो 30K बा 30,000 खालामनानै होदो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे माइ गायनायनि सायाव मा बुंनो सानो? नोंथांमोननि साननायखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, माखासे माइ गायग्राफोरा आथिखालाव मालाय माइ गायनाय ओरैनो फट'फोर लानो थाखाय, भिडिअफोर लानो थाखाय माइ गायफ्लायो।
बेबायदिनो आरोना गोबां बेबायदिनो दङ बेल' नङा बे जाहैबाय भिडिअ भाइरेल जादों बेल' नङा आरो लोगोसे बे भिडिअखौ जायनि मुङानो जाहैबाय मा मुं बेखौ आं मोजाङै मिथिया आं मुंखौ मख'ला बिथांनि जाहैबाय भिडिअ बे फेसबुकनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाव नुदों जानो हागौ गोबां गोसारगासिनो दङ अब्ला नोंथांमोन दिनैनि माखासे टपिकआ बेखिनिल'मोन नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोननि साननायखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनो गोसो दंबाथाय खालामबानो जाबाय आं एफाग्राब आथुरबो लुगैया जुदि खालामनो गोसो खालामबानो जाबाय आरो जुदि खालामनो गोसो गैया दा खालाम नाथाय आं भिडिअखौ सानफ्रामबो होबाय थानो नाजागोन मानोना सानफ्रामबो होबासो नोंथांमोनजों आंजों माने कानेक्सना थाबाय थागोन बेनिखायनो आङो जायखिजाया भिडिअबानो आं बानायगोन आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा फैबाय थागोन आं सानफ्रामबो आंना मोननै चेनेल दंखायो मोनसेयाव फैगोन आं हदाय फैगोन सानफ्रामबो फैगोन अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि माथो दारियाबो जालाब्रा जासिगोन दे